Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा big update बेनजाबाय काट-ऑफ नि सायाव ADRE एग्जाम नि सायाव बेनजाबाय नोंथांमोननि गासैबो पोस्ट नि सायाव लाबोदों ग्रेड 3, ग्रेड 4 आरो ड्राइभार आरो बेनो जाबाय सिगांनि ADRE एग्जामाव थांनाय काट-ऑफ मिनिमाम काट-ऑफ स्किल टेस्टआव थांनो आरो अरेल टेस्टआव थांनो बेसेबां नांगौ नोंथांमोना बेखौ नायोब्ला एसेबाबो आइडिया मोनगोन आरो एग्जाम लिरनो नोंथांमोना जस जागोन बेनजाबाय ग्रेड 3 फैगासिनो दङ ड्राइभार फैगासिनो दङ लोगोसे ग्रेड 4 फैगासिनो दङ आरो मोनसेल' थांदों बेनजाबाय एचएस लेभेलनि ग्रेड 3 आ दा जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन जेब्लायबो सरकारि साख्रि लननि सायाव नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हागोन लोगोसे स्किमनि सायावबो नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा गोबाव खालामा स्किल टेस्टआव थांनो एबा बाइबा टेस्ट होनो जोंहा बेसेबां नाम्बार मोनोबा सेफ जन दङ जों बेखौ डिसकास खालामगोन स' बेखायनो नोंथांमोना मोनसे खामानि माव जायफ्रा थांनाय बाराव एग्जाम होदोंमोन बेसेबां नाम्बार मोनदों नोंथांमोना मोनसे गुगोल फर्म मोनदों बेयाव फिलआप खालामदो अब्लानो मोनसे नेक्स्ट लेभेलाव काट-ऑफ दिहुननो हागोन जोंनि बर'फोरा बेसेबां नाम्बार मेक्सिमाम मोनदों दायो जों फैबा अफिशियेल साइटआव बेनिफ्राय एडमिटआ होबाय ड्राइभार आरो डिग्री पासआ बे लिंकनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामदो ओमफ्राय मोनसे बाथ्रा दाखालि ADRE एग्जामाव पेपार लिक जानाया एचएस लेभेलनिया बेयाव गासैबो ओंखारजोब्बाय ग्रेड 3 आव नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना लासिगोन बेनो जाबाय 150 नाम्बारनि एग्जाममोन दा बेयाव नोंथांमोना बेखौ गोसो दङबा ABCD सिरिज मोनदों बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला आरो नेक्स्ट लेभेलावबो एग्जाम पेपारा ABCD EF सिम जागोन गासै नोंथांमोना बेफोरबायदि सिरिजखौ देग्लाय गोदानै मोनदों अके स' बेखायनो बेखौ प्रेक्टिस खालामनोबा नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन स' दानिया जों मिथिबाय जे एग्जामा बेबादि सिरिज दङ दा बेनि गेजेराव पोस्ट वाइसआवहाय माखासे टेस्ट दङ पार्सनेल टेस्ट दङ बेनो जाबाय लास्ट प्रसेसआव बेनिफ्रायसो मोनसे कमन काट-ऑफ लानानै साख्रिखौ होनाय जागोन दा बेबादिनो ग्रेड 3 आव दा ग्रेड 3 आव स्किल टेस्ट दङ एग्जाम पास जाखांनानै आरो ग्रेड 4 आव बाइबा टेस्ट दङ एबा अरेल टेस्ट दङ आरो लोगोसे ड्राइभार पोस्ट ग्रेड 3 आव ड्राइभिं टेस्ट दङ बे जाबाय लास्ट प्रसेसआव दा फार्स्टनि काट-ऑफआव नोंथांमोना साख्रि मोना लास्टआव खनसे काट-ऑफ ओंखारबावगोन बेनिफ्रायसो नोंथांमोना मा स्किल टेस्ट बाइबा टेस्ट बेनिफ्राय ड्राइभिं टेस्ट होनानै नोंथांमोना साख्रि मोनगोन आरो स' बेखायनो थांनाय बाराव बेसेबां नाम्बार मोनदोंमोन स्किल टेस्टआव थांनो बेखौ जों नायगोन अब्ला नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव एसेब्लाबो आइडिया मोनगोन मानोना टटेल मार्क्सआ गासैबो गोरोबखायो नालाय खालि देग्लाय नेगेटिभ मार्किं दङ बेनि थाखायनो काट-ऑफआ एसेबांबो गोजौ थांनाय नङा दा जों फार्स्टआव नायग्रोनोसै ग्रेड 4 दा ग्रेड 4 एग्जामा 27 अक्ट'बराव जागोन नाथाय थांनाय बाराव बेसेबां काट-ऑफ थांदोंमोन दा जोंनि STP आव नायोबा बेसेबां मोनदोंमोन जोंहा हमना ला क्लास 8 पास बेनिफ्राय 10 पासनि एग्जामाव दा जों फार्स्टखौ नायगोन 10 पास लेभेलनि ग्रेड 4 आव स' बे STP आव 135 नि एग्जाम जादोंमोन जोंहा ग्रेड 4 आव अब्ला बेसेबां काट-ऑफ थांदोंमोन थांनाय बाराव मिनिमाम माने बाइबा टेस्टआव थांनो थाखाय आरो मिनिमाम सबसे गाहायसिन पस्टआ जेनेरेलावनो 79 थांदोंमोन बे जाबाय 10 पास लेभेलाव अके स' बेनिफ्राय 8 पास लेभेलाव 74 थांदोंमोन नाथाय जोंनि ST आव नायोबा ST खथायाव 71 थांदोंमोन ग्रेड 4 10 पास लेभेलाव आरो ग्रेड 4 क्लास 8 लेभेलाव 60 बेयावनो स्किल टेस्टआव एबा माने बाइबा टेस्टआव सहैदोंमोन आरो अके माने बाइबा टेस्टआव सहैदोंमन आरो बे जाबाय मोनसे मिनिमाम काट-ऑफ थिग बेबादिनो STH दङ बेखौबो नोंथांमोना नायदो एबा नोंथांमोना गासैखौबो स्क्रिनशट खालामनानै लाबा बेस्ट जागोन आरो अके माने बे जाबाय काट-ऑफआ मिनिमाम काट-ऑफ 135 नि गेजेराव जोंहा अरेल टेस्टसिम सहैनो बेनिफ्राय लानाय जादोंमोन नाथाय बेनिफ्राय बांसिन मोननायबो दंमोन नाथाय एभारेज हिसाबै थांदोंमोन आरो जे 71 थांदोंमोन आरो अके फिजिकेलि हेन्डिकेपआ नै 53 आव थांदोंमोन 10 पास लेभेलाव आरो 39 थांदोंमोन 8 लेभेलाव स' बेबादिनो अनेक फारागथि दङ खाफालनि खोथा देग्लायबो खम थांगोन काट-ऑफआ एसेबां गोजौ थाङा मानोना देग्लायबो नेगेटिभ दङ नालाय बेखायनो माइनास पइन्ट जायो जानानै मोनसे खम काट-ऑफ थांगोन आरो जाय एभारेज काट-ऑफ थांगोन बेखौनो लानानै बिथांमोना अफिसियेलि काट-ऑफ खालामगोन दानिया जों नायनोसै बेनो जाबाय ग्रेड 3 आव दा नोंथांमोना ग्रेड 3 आव ड्राइभार मोनदों डिग्री मोनदों बेनिफ्राय हायार सेकेन्डारि मोनदों दा बे मोनथामजों जोंहा ग्रेड 3 एग्जाम दा बेयाव थांनाय बाराव स्किल टेस्टसिम सहैनो ड्राइभारसिम ड्राइभिं टेस्ट सहैनो एबा कम्पिउटार टेस्टसिम सहैनो बेसेबां नाम्बार लादोंमोन मिनिमाम ST वाइसआवहाय जों बेखौ नायगोन स' नोंथांमोना कनसेप्ट क्लियार जा बे जाबाय फाइनाल काट-ऑफ नङा बे जाबाय स्किल टेस्टसिम सहैनो जोंहा सेकेन्ड स्टेजआ जाबाय स्किल टेस्ट दङ नालाय बेखायनो जों बेखौ बुजिनांगोन दा बेखौ नायोबा हायार सेकेन्डारि लेभेलाव दाखालि एग्जाम जानायाव बेसेबां थांदोंमोन 150 नि गेजेराव जों थांदोंमोन STP आव थांदोंमोन 112 काट-ऑफआ थांदोंमोन बे जाबाय मिनिमाम माने स्किल टेस्टसिम सहैनो आरो देन STP आव 112 आर्ट्सआव मोनदों एबा नोंथांमोना जेनेरेलाव नाथाय साइन्सना एसे खम थाङो बेनो जाबाय 102 मोनदों एबा 102 मोनदों बेनो जाबाय स्किल टेस्टसिम सहैनो आरो अके देन बेनिफ्राय स्किल टेस्ट लानानै उनावहाय एक्सट्रा काट-ऑफ एक्सट्रा दाजाबबावगोन आरो स' बे थांबाय देन बेनिफ्राय जोंहा डिग्री लेभेलाव
डिग्री लेभेलाव माखासे केटेगरि दंमोन जे नोंथांमोना डिग्रील' सिम्पल डिग्री पास बेनिफ्राय डिप्ल'मा गोनां गैयै आरो लोगोसे नोंथांमोना लाइब्रेरी साइन्स मोनदों बेफोरबादि अनेक दंमोन आरो स' बेखौ नायोबा एसटिपि आव थांदोंमोन 175 नि गेजेराव माने डिग्रीना 175 जायो टटेल मार्क्सआ बेखौ नायोबा 136.50 थांदोंमोन जोंनि एसटि खथायाव बे जाबाय जेनेरेलाव थिग बेबादिनो जोंनि डिप्ल'मा गोनां थांदोंमोन 105 थांदोंमोन एबा 105 थांदोंमोन अब्ला नायदो 30आनो माने डिफारेन्स दङ माने बेबादि गाहायाव डिप्ल'मा गोनाङा बांसिन चान्सआ दङ प्लास डाबल चान्स थायो आरो दा बेखौ जों मोनबाय देन बेनिफ्राय जायनाखि साइन्सनि स' साइन्सना 92 आव थांदोंमोन नोंथांमोना मोनदों 92 डिग्री लेभेलाव थिग बेबादिनो फैबाय दाना स्टेनआव 108 थांदोंमोन नोंथांमोना नै बेबादि मोनदों देन बेनिफ्राय जोंहा मोनथिबाय जे बे जाबाय जोंहा मिनिमाम काट अफ माने स्किल टेस्टआव थांनो थाखाय एभारेज बेबादि काट अफ लादों स' बेनिफ्राय खायसे खायसे एसटिपि बाबो माने मोजां नाम्बार मोनो जेराव आनरिजार्भ केटेगरियाव थांनो हायो स' बेखायनो आनरिजार्भआव थांदोंमोन डिग्री लेभेलाव 175 नि गेजेराव 147 थांदोंमोन एन्ड बेनिफ्राय माने कम्पिउटार गोनाङाव 126 थांदोंमोन बेनिफ्राय साइन्सआव 112 थांदोंमोन आरो लोगोसे सर्टेनाव 120 थांदोंमन दा बेखौ जों मिन्थिबाय दाना फैबाय लास्टआव ग्रेड 3 आव गोग्लैबावनाय बेनो जाबाय ड्राइभार पोस्टआव स' ड्राइभार पोस्टनि आनजादा टटेल मार्क्सआ जायो 150 स' बेनि गेजेराव जोंनि एसटिपि आव थांदोंमोन नायोब्ला 93 जों मोननो हादों माने जोंहा 150 नि गेजेराव 93 मोनदोंबा जोंहा थांदोंमोन बेनो जाबाय काट अफ स' बेखौ नायदो दानिया जे जोंहा फारागथिया बेनो थांनाय बारनि एग्जामाव नेगेटिभ गैया जेबो माइनास पइन्ट जायाखै थुक्का होनानैबो खायसे साख्रि मोनदों आरो देग्लायनो जाबाय थुक्का होदोंबा मिस्टेक जाबानो डाइरेक्ट माइनास पइन्ट जायो एबा नोंना मोनब्रै दं जाबाथाय नोंहा -1 थाङो स' बेखायनो बेखौ कभार खालामबा काट अफआ माने इसेबां गोजौ थांनाय नङा नाथाय खायसे मोनदों बाट एक्युरेसिया जाबाय जोंहा मिनिमामखौ लायो नालाय बेखायनो दाखालिनि एग्जामा जों एनालाइज खालामनाय बायदिब्ला हमना ला जायफ्रा 95 प्लास मोनदों नोंथांमोना सेफ जन दं होनजायो आरो लोगोसे नेक्स्टआव एनालाइसिस काट अफ फैगोन बेखायनो गुगल फर्मखौ नोंथांमोना फिलआप खालाम बेसेबां मोनदोंमोन आरो नेक्स्ट लेभेलाव फैगोन एग्जाम जोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोना मोनसे गुगल फर्म होगोन जेराव नोंथांमोना बेसेबां नाम्बार मोनदों स्कर मोनदों बेखौ फिलआप खालामबानो नेक्स्ट लेभेला काट अफ नोंथांमोननो जोंनि बर'फ्रा बेसेबां मोनदों बेखौहाय माखासे लाबोनो हायो दा जियानो जा बुजिबाय नोंथांमोना स्किल टेस्टसिम सहैनो थाखायसो बे काट अफ बेनो जाबाय दिनैनि काट अफ प्रिभियास एग्जामनि आरो नेक्स्ट लेभेलाव काट अफआ बेसेबां थांथावगौ बेनि सायाव कभार खालामबाय थागोन जाहाथे नोंथांमोना आइडिया मोननो हायो आरो जेब्ला मिनिमाम काट अफ सहैबायना अब्लाथाय लास्ट प्रसेस जाबाय भाइभा टेस्ट स्किल टेस्ट आरो ड्राइभिं टेस्ट आरो बेयाव माखासे नाम्बार थायो गासैबो दाजाबनानै मोनसे कमन काट अफ ओंखारगोन आरो पस्ट वाइसआवहाय साख्रि मोनो हमना ला डिपार्टमेन्ट वाइसआ गोबां दं नालाय एडिआरइआव गोबांथार माने डिपार्टमेन्ट दङ जेराव नोंथांमोना गाव गावनि अफिस लेभेलाव थांनानै काट अफ मोननानै नोंथांमोना साख्रि मोनगोन बेनिफ्राय मोनसे बाथ्रा मेल आरो फिमेलनि काट अफआ एक्सट्रा थाङो बेखौ नेक्स्ट भिडिअ गासैबो डिटेल्सआ मोनगोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो हानायसेबां रिप्लाइखौ खालामगोन आरो लोगोसे जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन।